बिथांखौ बयबो बिबुंथि होनो एडभाइस होनो होननानै लिंहरो मटिभेसन होनो लिंहरो मानोना जोंहा फैला जे बर' गैयारि बिथांनि आं माने खेंफोरथिखौ होनो हादों नागिरदों आरोखि मैया जे आंखौ ससियेल मिडियाआव बिथाङा बुंदों न' डाउट आं जेबो सानाखै बाथ्राया जाहैबाय गराय फाख्रि मुभिखौ लानानै बे खेंफोरथि होदों दा गराय फाख्रि मुभिया आर्ट फिल्म ना कमार्शियेल बिथाङा रजनी बायदि मेडामनावनो थांनानै गावनो सोंहैदो बा फन खालायनानै सोंदो आरोखि आर्ट मुभि ना बा कमार्शियेल मुभि आरो नङाबा सेन्सर अफिसाव थांनानै नायबानो जाबाय जोंनि गुवाहाटीयावनो ज्योति चित्र बनाव दा नैबेयावनो नुगोन आरोखि दा आं बेखौसो बुंनो नागिरदों बेयाव लिरनाय थाखायो सेन्सरनि जितु केटेगरियाव लिरनाय थाखायो दा बिथाङा बेसेबांसिम दिनैसिम सेन्सर बर्डनिफ्राय सार्टिफिकेट लादों लायाखै आं बेखौ बुंनो थाङा दा आं नुवाखैबो बिथांनाव दिनैसिम मोनसेबो सेन्सर फिल्मखौनो नुफेराखै आं बेनाव बिथांनाव आं दिनैसिम 6-7थासो आं सेन्सर फिल्म बानायबाय ओंखायनो नोंदों आं सार्टिफिकेटखौ नोंथांमोननो देखायनो हागोन नैबे अनसुला आफानि 2015आवनो बानायनाय अनसुला आफा बे कमार्शियेल मुभि आरो लोगोसे नोंथां आं खोन्थाबावनो नागिरदों सिमांनि हौवा गोदान सिमांनि हौवा गोदान बिथांमोना बेखौबो नुगोन बेखौ नायबानो नुगोन आरोखि कमार्शियेल ना आर्ट फिल्म बेबो आरो लोगोसे नैबे दं सनानि न'खर आंनि 2018नि सिनेमा बेयावबो मिथिगोन आरो हिर'नि दं हिर'नि सार्टिफिकेटआ माने बेलेगाव थाबाय आं माबा नायनो मा दङ नांगौबा आं नोंथांमोननो होनो हागोन आरो फिल्मखौ नायबानो नोंथांमोन मोनसिगोन आरोखि थांखि गैयै समाज बेखौबो आं सेन्सर खालायदों आरो लोगोसे थैसाम पार्ट 2नि जितु टिजार बेयाव दङ 35 सेकेन्ड बेखौबो आङो सेन्सर खालायदों आरो लोगोसे नैबे दं थैसाम पार्ट 2निनो ट्रेलार जिथुनाखि डिउरेसना जाहैबाय 249 मिनिट्सनि बेखौबो आं सेन्सर खालायदों जाय माने सेन्सर खालायबा नों हलावहाय ट्रेलारखौबो देखायनो मोना आरोखि आरो नैबे थैसाम पार्ट 2नि जिथुनाखि सेन्सर सार्टिफिकेट बिथांमोना नायबानो नुगोन आरो फिल्मावबो नुखागोन दा बेयावनो गासैबो केटेगरि लिरनाय थाखाय अबे आर्ट मुभि अबे कमार्शियेल अबे एडाल्ट बेयाव लिरनाय थायो आरोखि दा आङो फैला बिथांखौ आं बेखौसो बुंनो लुगैदों दिनैसिम बेसेबां आर्ट मुभिनि सोमोन्दै बेसेबां नलेज दं आरो कमार्शियेल फिल्मनि सायाव बेसेबां नलेज दं आं बेखौ बुंलायनो गोनांथि गैया गावनो फिल्म मेकार हिसाबै गुगोलाव थांनानै सार्च खालाय आरो फिल्मनि माखासे लेखाखौबो बिथाङा नायनो हागोन आरोखि आं बेखौसो बुंनो लुगैदों आरोखि दा बेखौ लानानै बिथाङा दान्थे बिदान्थे जादों आंजों नायथों आरो मैया सपन बिथाङा शाहरुख खाननि मोनसे मटिभेट माने मोनसे स्पेसखौ होदों आरो आर्ट फिल्मा माबायदि जायो कमार्शियेला माबायदि जायो बिथाङा बिनि जितु पेजआव बा माने ग्रुपआवबो शेयार खालायदों बिथाङा आंबो शेयार खालायना होदों बेखौ नायबाबो मिथिगोन कमार्शियेल फिल्मा माब्रै आर्ट फिल्मा माब्रै आरोखि बे मोनसे थांबाय आरो मोनसेया जाहैबाय जयन्त नार्जारिनि खोथाखौ लानानै बुंदों दा जयन्त नार्जारिखौबो बिथाङानो गावनो डिसिसन खालायनानै जुरि मेम्बाराव सोबाय न' डाउट सोदों जेबो नङा खिन्थु जुरि मेम्बारनि हिसाबै एज ए बैसो हिसाबै 50 बा 60 प्लास जानांगौमोन आरो बिथाङा दा प्रेजेन्टआवनो एक्टिभ आर्टिस्ट रुल एक्टिं खालायबाय थायो आरो बिथाङा दिनैसिम मोनबैसो सिनेमा माने डाइरेक्सन स्ट'रि स्क्रिप्ट लिरदों आं बेखौ नुफेराखै खमसे खम मोनबा 6थासो डाइरेक्सन स्ट'रि नलेज थानाय जानांगोन आरोखि दा जों जिथु नुबाय जों जिथु फिल्मनि जिथु लेखाफोर थायो नालाय बेखौ जों फरायना मोनो गुगोलाव सार्च खालायबा मोनगोन आरोखि आजिखालिथ' गुगोलाव थाजोबो दा गावनो हारसिं डिसिसन लाबाय बेखौबो सोबाय बेथ' जानाङामोन आरो बाथ्राया जाहैबाय आंनि दा थैसाम 2 मुभिनि जितु बेस्ट डाइरेक्सननि जितु आङो नमिनेट मोननांगौमोन बेखौ मोननाय मोननि खारना जाहैबाय आङो जिथुनाखि एवार्डनि साननैसो बा साननै सिगाङावनो आं मिन्थिबाय जे जुरि मेम्बारनिफ्रायनो खोथाया बेलेग आउट जानाय जोंबो मानसि दं जोंनिबो माने जोंखौबो मोजां मोनग्रा मानसि दं बिथांमोनानो बुंबाय जे रबि नार्जारिनि कपि सिनेमाखौ जों नाया एवार्ड होआ होननाय बेखौबो गावसोरनो बुंना लाबाय आरो न' डाउट नायाबा जेबो नङा आंनि 3000 जिथुनाखि एवार्डनि नामाव फिस लायोमोन बेखौबो लानांगौ हरफिननो हायोमोन नाया होननानै हरफिननाङो आं जेबो गाज्रि सानामोन दिनै मानो नोंसिनिफ्राय खोथाया लिक आउट जाबाय थाखो नैबेनि थाखायसो आं बिबुंथिखौ होनो गोनां जादों
आरो मेन बाथ्राया मोनसे खोथाया जाहैबाय फैला MCLA जिथुनाखि जयन्त नार्जारिया गावनो एक्टिं खालायदों बे सिनेमाखौ बियो पार्टिसिपेट खालायनो होआखै होनदोंमोन हा माने हराखै जाहैदों दा हराखैब्ला नैबेखौ नायदो नैबे मेगाजिन बे मेगाजिना थांनाय नैबे 6थि सेरेमनि एवार्डनि थाखाय बानायनाय आरो दा बेयावनो रोखा दं नै रायजोफोर नाय फैला MCLA सावथुनखौ नायदो नोंथांमोना बेयावनो नुबाय आरोखि दा फैला MCLA सावथुना बेयावनो रोखा रोखा 6थि फिल्म एवार्डआव पार्टिसिपेट खालायनाय दंखाथारो होमबा मा हिसाबै बेयो आंनि सिनेमाखौ आं पार्टिसिपेट खालायाखै होनो हागोन जेबो साना माने खोथाया बेहा बुंबानो जायो नालाय टेलेन्टेड मानसिनि आरो मटिभेसन होग्रा जायनाखि स्कुल कलेजाव बिथांखौ मटिभेसन खालायनो स्पेस होनो बिबुंथि होनो माने लेंहरो नालाय आलासि हिसाबै बे हिसाबै बे थगायनाय मानायखौ जेबो साना माने बा माने जेबो साना आरो सोरखौबा मोसा लख्रा सैमा बा सोरबा बोरमा बे बुंनाया बेहा जेबो साना माने बिनि बुंनांगौ मटिभेसनसो माने गथ'फोरखौ बिदि स्पेस होबोयै जादों आं खोनायाखै खिन्थु आं बे साननाय आरो आंनि दा साननायाव आं बिदि नुहुरदों आरो माने गथ'फोरखौ बिदि मटिभेसन होबोयो नामा बेयो बा स्पेस होफैयो नामा नैबे आरोखि दा आरो मोनसे भुल खालायबाय जयन्त नार्जारिनि खोथाखौ आं बुंबावनो जयन्त नार्जारिनि थानायनि थाखाय दिनै सानसोरां खाख्लारिया बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्ड मोनदों खांख्रायावनो बे खांख्राइखौ आं नायाखै आं एसे नायदों खिन्थु आं डाइरेक्ट होनखायो आं इन्ट्रेस्ट मोनाखै दै माने इनसाल्ट खालायनाय नङा रायजोफोरनाव नायबाबो सोंबाबो मोनसिगोन बे खांख्राइनि डाइरेक्सना बेसेबां स्पेसियल जादों जायाखै बे रायजोफ्रानो नुगोन बेखौ बोरै सानसोरां खाख्लारिखौ बेस्ट जुरि माने बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्ड बोरै होनो मोनखो बेखौ आसुरित मोनदां बेखौथ' बे केटेगरि एवार्ड होनाय केटेगरि जितु बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्डखौथ' कुनु सेन्ट्रेल मेम्बार प्लास डिस्ट्रिक्ट मेम्बारखौथ' पास खालायाखैमोन फट करि गोसो बायदि बोरै जानो हाखो बेथ' जयन्तनि आखाइ दं होननानै निश्चय जों बयबो मिथिखायो दिनैसिम सानसोरां खाख्लारिया मोनबेसे सिनेमा बानायदों मोनबेसे बर' सावथुनाव डाइरेक्सन होनानै बेसेबां कन्ट्रिबिउसन होनाय दं दिनै नाय मन्जिल सारमोना आजि 30-40थासो सिनेमा बानायदों जों उन्दैनिफ्रायनो मोगथां गोराजोनि खोनायसे सल' माने गोबां सिनेमा दं आरोखि बिराद हिट सिनेमा बानायदों दिनै नाय सिराज बाग्लारि सारमोनखौ नाय बिथांमोना बिराद मोजां मुभि बानायबोदों बिसोरो बिथांमोननोथ' बे एवार्डखौ निश्चय होनो हायोमोन रजेन नार्जारि सार बिथांमोनाबोथ' गोबां सावथुन बानायबोबाय आरो सार प्रबिन गयारि सार बिथांमोन दं बिथांमोनाबोथ' गोबां फिल्म डाइरेक्सन होबाय फिल्मनि नामाव बर' फिल्मनि नामाव गोबां माने बिसोराबो कन्ट्रिबिउसन दं आरोखि दा दिनै एवार्डखौथ' बिसोरनो होनो हायोमोन ना बे जुदि केटेगरिखौ बानायदों जेब्ला जेबो नङा बानायदों होनो हायोमोन ना दिनै मानो होनाखै फुराना मानसिफोरखौ मानो नासयबाय थादों माने जेनेबा दा जयन्त नार्जारिया गावजों दा क्लस नालाय सानसोरां खाख्लारिया बेनो बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्डखौ बोरै होनो मोनखो नैबे मोनसे आरो बिसोर माने 50-50 माने शेयारबो जानो हागौथ' थाखा फैसानि खोथा नैबे आरोखि दा आरो मोनसे खोथाबाव आं क'क्राझारनिफ्रायनो गावसिनि एरियानि गावनि न'खरनिफ्रायनो खोनानो मोनदों क'क्राझारनिफ्रायनो आं खोनानो मोननाया मोनसे सिनेमा आरो राफोदथाय सिनेमा होनो राफोदथाय सिनेमा जाय सिनेमायावहाय जुरि मेम्बार हिसाबै सेलेक्ट खालामदों जाहैबाय सर्ट मुभि बेयावहाय आरोखि बेखौ जाज हिसाबै जयन्त नार्जारिखौ लादों जाहैबाय जयन्त नार्जारिया राफोदथाय सिनेमायावनो गावनि भइस ओभार रेकर्ड माने भइस ओभार दं जाहैबाय बेकग्राउन्ड भइसआव होमबा बेथ' गावनि सिनेमाखौ सेलेक्ट खालायखागोन ना निस्सय बिनि थाखायनो गाज्रि मोनलायनानै दिनै क'क्राझारनि माखासे पुराना आर्टिस्टफ्राबो फैयाखै जाहैबाय आरो बे खोथाखौ आंबो माने बयबो शेयार खालायदों गावसिनि माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जोंखौबो मोजां मोननाय मानसिफ्रा बिदिनो शेयार खालायहरदों आरो होमबा दिनै बे मानसिया कन्ट्रिबिउसन माने बेयावहाय कन्ट्राभार्सि जागासिनो होमबा बेबायदि मानसिखौ बोरैहाय जुरि मेम्बाराव होनांगौ होनो माने नैबेबायदि खोथा फैदों आरो दिनैसिम जुदि जुरि मेम्बारा बेबायदि स्टाइलाव थांबाय थायोब्ला फैगौ प्रडिउसारफ्रा रावबो फिल्म एवार्डनि नामाव गावनि फिल्मखौ दैथायहरनाय नङा मानो होनब्ला दिनै जों प्रडिउसार नङाब्ला फिल्मखौ बानायाबा बिसोर जोंनि बोरै एवार्ड होनो हाखो बिसाया बोरै एवार्ड होनो हागोन नैबे आरो खोथाया दा ओंखायनो साननो लागिया जाना दं आरो खोथाया आरो मोनसे बाथ्राया बेनो
मोनसे फेसबुक पेजाव नुदां एम अख्रां बर'नाव बिथाङा फैलानि सोमोन्दै लिरदों आरोखि बेयाव बिथाङा लिरनाय दं 2021 बे इयारनि आरो बिथाङा बेयाव 9 लाख फैसा बख'नानै जादों जाहैबाय फिल्मनि नामै ना मानि नामै मिथिया बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आरो फिल्मनि नामाव जानो हागौ ओमफ्राय 2023-24 नि बिथाङा बेयावहाय 29 लाख बिथाङा फिल्मनि नामाव बेखौबो बख'ना जादों अब्ला गोबां फिल्म बानायग्रा मेकारफोर दं बेल' नामा फिल्मनि फैसा जानो बा फिल्मनि नामाव फैसा बख'नानै जानो दा बेखौनो सिन्था खालामनानै नाय आरो आरो बेबो दिनै सपन कुमार बिथाङाबो लिरदों गावनि फेसबुकाव पेजाव बे लिरदों बोसोरथाम कन्ट्राभिसि जाखो बोरै माने दिनै बर्मानिफ्रायनो जाबोदों बर्मायाव एवार्ड खुंबाय बे बर्मायाव एवार्ड खुंनायावबो मा जाबाय बेस्ट डाइरेक्टर जिथुनाखि बेस्ट डाइरेक्टरखौबो आब' रजनी मेदामासोमोन आरोखि दा बे खोथाखौबो गावबो मिथिखाबाय आरोखि माने रजनी मेदामाबो मिथिखाबाय दा बे हिसाबै बे एवार्डखौ गाव फैनो हायैनि थाखाय मेदाम अनजालि दैमारिखौ माने फाथायहरबाय आरोखि एवार्ड फांसननि नामाव बेस्ट डाइरेक्टरनि माने जितु एवार्डखौ नों रिसिभ खालायदो होनलायनानै जेथिया एनाउन्स होयो अब्ला पंकज लाहारिनि नाम ओंखारबाय बेयावथ' आसुरित जाबाय बिनि थाखाय फेसबुकाव बेसेबांबा गोलाव मेदाम रजनीयाबो लिरबाय आरो माने बेयाव बोरै जानो मोनखो बे पलिटिक्स हाबनो मोनखो होननानै दा बेखौ होननानै बे खोथाखौ मिथिनानै जोंहा पंकज लाहारि बिथाङाबो आं बायनाय एवार्डखौ मानो लानो होननानै फेसबुक पेजाव बिराद माने गोलाव लिरबाय आरोखि दा दिनै बिदियाव कन्ट्राभिसि जाबाय थादों आरोखि जाय बे खोथाया गावसिनि जुरि मेम्बारनिफ्रायनो ओंखारदोंमोन आरोखि जुरि मेम्बारनिफ्राय ओंखारनायाव दा खोथाया बोरै सार मन्जिल सारनिफ्राय लिक जादों होननानै बेयाव सपन बिथाङाथ' आं मिथिनायाव बिदि बुंदों आरोखि दा बे हिसाबै बेखौ जुरि मेम्बारनिफ्राय उइदाउट एप्लिकेसन बा सावरायालासेनो बेखौ बोख्लायलायबाय माने आरो जोंनिथिं सानजाहा मोनसे जुरि बर्डनि माने बिदिनो मेम्बार फाथिदोंमोन बिनान्द मोसाहारि जेनाखि जोंनि मानगोनां सिंगार फुंजाफा होनो बिथांखौबो जुरि बर्डनिफ्राय बेयो बारावनो बोख्लायबाय माने खुनु डिस्ट्रिक्टनि माने सोङालासेनो सेन्ट्रेलावबो पास जायालासेनो बिथां सानैखौ बोख्लायबाय आरो आसुरित मोनबाय मन्जिल साराबो आसुरित मोनबाय आंखौ मानो बोख्लायखो नैबे खेथ्रआव आरो बेयावबो बिसोर कन्ट्राभिसि जाबाय आरो थांनाय एवार्डआव दालिगावआव जादों दालिगावनिफ्राय बर्मासिम 150 किल'मिटार जागोन होनदों ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय हेड अफिसा जेरै बिसानि हेड अफिस बानायदों क'क्राझारनिफ्राय दालिगावसिम 50 किल'मिटार जागोन आरो अब्ला बै समाव आफादगिरिया जिथुनाखि दा बिसानि माने रानिं जिथु आफादगिरि मानगोनां फुंखा महिलारि सारा बिथाङानो जायगा होखाबायमोन जाहैदों दालिगावनो नायालासिनो बर्मायावहाय जोंहा सेक्रेटारि गुरु पबित्रनि स्टुडिअ नायफैबाय बेयावबो बिदिनो जाबाय आरोखि दा देग्लायबो नै दा गावसिनिनो जिथु बर्मायाव जानो गोनां जिथु गुवाहाटियाव जानो गोनांमोन बे बुस्थुआ गुवाहाटिनिफ्राय बेसेबांबा डिस्टेन्सआव होमबा गुवाहाटियाव जानो गोनाङाव गुवाहाटियावथ' नायनो हायोमोन बा क'क्राझार माने दिनै बर्मायावल' मानो नायबाय थाखो दा एखे लोगोयै बेयावनो जुरि बर्डनि मेम्बार थाबाय सोरनिबा फिल्म गोनां मानसिफोर थाबाय बेयावथ' बे निस्सय बे जाखागोन बे निस्सय जागोन आरो खोनानो मोनबावदों जोंनि केसेट हैग्रा गथ'फोरनिफ्राय जों खोनानो मोनदों सिनेमाया ओरै प्ले जाबाय थायो फारसेथिं जुमाय ज' लोंलायबाय थायो ओरै होननासो खोनाबावदों आरोखि आं खोनानायसो बेसेबां सैथो खिन्थु केसेट हैग्रा गथ'फ्रा बे बाथ्राखौ बुंदों आरोखि माने जोंनि प्रडिउसारफ्राबो खोनानानै गाज्रि मोनदों आरो बेनिखायनो सपन कुमार बिथाङाबो दोरदनाया बेफोरनिफ्राय जादों आरो दिनै फुराना मानसिफ्रानो दोरलांगासिनो आरो फुराना मानसिफोरखौ दिनै बिसोरो सनमान होनो हायैया माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो जेनेबा बे आरोखि दिनै जोंहा मानगोनां सेक्रेटारि गुरु पबित्रआ बोसोरथाम दिनै जों 6 बोसोर जाबाय बे रानिं जानाया खिन्थु बिनि सिगां मा होनो कर'नानि जिथु सुबिदा उसुबिदानि थाखाय एवार्डखौ फाथिनाय जायाखैमोन खिन्थु रानिं दा कन्टिनिउस बोसोरथाम फाथिबाय बर्मा दालिगाव गुवाहाटि बेयावबो कन्टिनिउ माने गालाय गुजायानो जोबा आरो अब्ला आं बेखौसो बुंनो लुगैदों माने जोंनि मानगोनां सेक्रेटारि बिथाङा बेबायदि गालाय गुजायाव मानो बरनाम लाबाय थाखो गावखौ दिनै नोंखौसो बयबो दुसिदों रिजाइन हो
थारला थुला दिनै नोंनि दैदेनाव बिदि जादों होननानै बयबो बुंसोलायदों हा दा अब्ला होमबा बुला सोरनि जाना थांगासिनो दिनै नोंसिनि दैदेनाव बिदि जाना थांदों सिगाङावहाय जिथु सार दीपक रामसियारिनि दैदेननाय समाव बिदिथ' जाफेराखैमोन उनु गुलाय गुजाय जाबाय बिराद मोजाङै थांदोंमोन आरोखि नैबेखौ नुदों आरो दा बुस्थुआ जाहैबाय माने खोथाया जाहैबाय आरोखि बेफोर गासैबो फैलानि आखाइ दंजोबो आरो जेरै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेथा फैलाया मानगोनां फैला सारा आरोखि जे फैसाखौ बे बख'बासो आर्टिस्ट सेसनाबो एवार्ड खुंनो हागोन नालाय बे सिस्टेमै जाहैबाय आरो ओंखायनो फैलानि फिदिंनायाव माने मोसाबाय थानांगौ गोनां जादों माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मानो होनोब्ला फैलाया फैसाखौ होफैयाबानो बे एवार्ड फांसन खुंनो हाया नालाय खिन्थु नैबे भुल जादों आरोखि भुला मा जादों जेखि गभर्नमेन्ट फैया मानो बिटिआरआव गभर्नमेन्टआथ' सोलायबाय थानो हागौ पार्टिया सोलायबाय थानांगौ न' डाउट खिन्थु बेयाव जोंहा मोनसे जिथुनाखि फिल्मनि मोनसे केटेगरि थाखायो बेयाव इएमबो थाखायो फिल्म लाइननि जिथु कालचार इएम फिल्म लाइननि इएम बिथांमोननो जों बेखौसो प्रप'जल होनांगौ जे जेखि जाया सरकारा फैया मानो जोंनो बोसोराव बोसोरनि हार माने बारायनाय खमायनाय बेसेनखौ लानानै जोंनो इसेखिनि मोनसे प्रप'जाल जोंनो एवार्ड फांसननि नामाव होनांगौ बे फांसनखौबो जिथिया पास जाखांनायनि उनावसो फांसनखौ खुंनांगौ सोरनावबा दाहार लानानै खुंनाय बेथ' खुनु जुक्ति जायाखैना दाबोथ' टाइम दंमोन ना खुंनो जेनाखि दिनै बिसाया हाखु दाखु बे फांसनखौ खुंनो हादोंब्ला फैगौ एवार्ड फांसननि थाखाय दानिफ्रायनो थाबायनो हायोना दिनै बिसाया मैया दाख्लै एवार्ड फांसन खुंबाय मोजां जादों फांसन खुंनायखौ जों बयबो गोजोननाय मोनदों मानो होनबा जोंनि फैगौ जेनेरेसननि जोंनि आर्टिस्टफोरा जिथु आपग्रेड माने कम्पिटिसननि सायाव सोनारो नालाय बेबो थांबाय दिनै एवार्ड फांसन खुंनायनि उनाव गाबोन समफोरनिफ्रायनो बिसाया सिरि दिनैसिम खै बोसोर जाखो बिसाया जेनेबा दासिमबो जेबो डेभेलप नुहुराखै आरो बे बाथ्राखौ माने नुगासिनो आरोखि माने एवार्ड फांसनाव फैसा थाखानि खोथा थाहैबाय नालाय बेयाव थैसोमथारो आरोखि हा ओमफ्राय उनावहायथाय जिथुनाखि मावलांनांगौ हाबा आर्टिस्टआ बोरै सोलिनांगौ हा सिंगारफ्रा बोरै सोलिगोन आरो प्रडिउसारफ्रा फिल्म बानायनानै बोरै फैसा मोनफिनगोन मार्केटाव बेखौबोथ' सिन्था नुहुरनांगोन आरो मोनसे आं भुलखौ बेखौ नुहुरबाय थादों आरोखि दा जोंनियावथ' ओरैहाय आसामाव जोंनाथ' पारमिसन लालायनाङा डिसिनि सिनेमा देखायनायाव खिन्थु दा जेरै बिटिआरआव जिथु सिनेमा देखायनायनि मुङाव डिसिनाव पारमिसन बा डिसि बा लकेल थानायाव पारमिसन लानांगौ 5,000 खरै अनलाइन ना मा बे सिस्टेमै थाङो आरोखि दिनै गावनि लकेल एरियायाव सिनेमा देखायनो थाखाय जों बोरै पारमिसन लानो गोनां जाखो नैबे खोथा फैदों आरोखि बेखिनिखौथ' जोंनि मानगोनां बिसानि बा जिथु बिसानि जिथु जोंहा